हेलो लोगो नोंथांमोन, आं दिनै मोनसे अद्भुत दिन्थिनो नागिरदों। बेनो जाहैबाय खेथिथि दाउ। खेथिथि दाउआ बावनो बिदै दं, बासा दंमोन। एकदम जायगायाबो ओरैबायदि सिनायगवा। दा बिदैया मोनब्रै दंमोन, मोनब्रैयाव मानैया ओंखारबाय। बेनिफ्राय दैनिया दाबो दंबावो नै। बेवहाय न'आव बासाया नैबे गोबोरखि गोरानजों, बिलाइ गोरानजों आरो बिदैनि कालारजों एकदम सिनायनो नागिरा। मोजाङै नायबासो सिनायनो नागिरो। दा बेवहाय नैबेनो फिसाया मानै ओंखारबाय। बेनिफ्राय बिदैया दैनि दंबावो। बिमाया सोरगिदिं खाथियावनो थायै थायै गाबगासिनो दं। मानसि होंगो दोंगोखाय फैनो हायाखै। अन्थाव बाथावनो आदार उखैबाय जानांगौ। मानबायलायबाय नै बादै। दांबाबा बिमाया मा सानगोन जाखो? बिमाया बिराद हालायफै जाबाय। लिटिल किउटहाय। बिमाया नागिरगासिनो दं। बिराद मोजां समायना भिउ बियो। बेयो साल बागान। दा फागुन मासनि माबाजों बोथोरजों लोगोसे रानलांजोब्बाय। बिलाइया रानलांजोब्बाय, बिलाइ गोमोन सिरिबाय। आरो बे बिलाइयानो ओरैबायदि शाइनिं जायो साननि गेजेरजों, सान्दुंजों। दा बेवहाय साना जुदि बेलासि मोनबा बिराद मोजां रिफ्लेक्ट जागौमोन। आं दा उल्था दिगाव दङ, दा बेनिखायनो मोजां रिफ्लेक्ट जायाखै। खिन्थु साना जुदि बेलासियाव 2:10 मोनबा बांसिन जोङोमोन बाहाय। नोंथांमोन, नै दिनै 15 साननि गेजेरावनो ओरैबायदि चेन्ज जाफैबाय। दाखालिनि जाख्रिसे अखा लोगो मोननाय लोगो लोगो साल बागाना ओरैबायदि सोमखोर महर लाफैबाय। बेनो जाहैबाय मिथिंगानि महर। बेसे समायना। दाखालिसो गोमो गाबजों बुंफबनाय बिलाइया नै दिनै सोमखोर मिथिंगाजों समायफ्लेबाय। बेनो जाहैबाय मिथिंगानि सोमखोर समायना।